खुलुमबाय लोगोफोर गिबियाव आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय जों दिनैहाय फैबाय माने उदांस्रि पिकनिक स्पटनावहाय माने जोंहा दिनै बे फाथाबारि 4 नं फाथाबारि NLC मण्डलिया नैबे उदांस्रि पिकनिक स्पटनावहाय बेवहाय दिनैहाय पिकनिक जाफैगोन बेयाव गोबां जोंनि पिकनिक जागिरि बिथांमोना फैगोन दा आरो जायगाबो ओरैबायदि नोंथांमोना फैब्लानो माने गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनखागोन आरो ओरैबायदि बेरायखब्लाबो बेरायथ्र'नो हायो ओरैबायदि बरिया जायगा आरोखि नोंथांमोना दुगैनो थाखायबो नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैखा आरोखि ओरैबायदि दैया ओरैबायदि स्राय स्राय बोहैगासिनो दं आरोखि ओरैबायदि नोंथांमोना थान्दा दुगैनो हागोन बेफोरबायदि आरोखि जायगाया ना बिदिब्ला आं नोंथांमोन लकेसना जाहैबाय माने बे नोंथांमोनाथ' बयबो मिथिगौ बे मोनाबिलि पिकनिक स्पटनि एकदम खोलाहा थानाय मोनसे जायगा आरो बेवहाय ओरैबायदि समायना रमायना बिफां लाइफांफोरजों बुंफबनाय ओरैबायदि ग्रिन आरोखि बेयाव मैलाफोर माबा मोनसे गाज्रि मोनामनाय बेफोरबायदि गैया आरोखि ओरैबायदि साफा आरोखि बेनिखायनो नोंथांमोनखौ हांख्रायबाय नोंथांमोनाव फैनानै नायफै आरो नोंथांमोनावबो जाफै बेनिखायनो जों नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय नोंथांमोना फैब्लानो ओरैबायदि गोसोफ्रा गोजोनग्लायनाय मोनो आरोखि बै मोनाबिलि नोंथांमोना जाफैनो हागोन आरोखि जायगाखौथ' नोंथांमोना नुखाबाय ओरैबायदि समायना रमायना आरोखि ओरैबायदि दालाङा बेनो नै नोंथांनि हेन्डरिं दालां आरोखि आइ दैमायावहाय हेन्डरिं दालां ओमफ्राय दैयाथ' नोंथांमोना नुनो हाखाबाय नै नोंथांमोना दुगैनो गोसोब्ला ओरैबायदि दुगैयो आरोखि जेनिबो जिंगा गैया दैया बरिया आरोखि नोंथांमोना नायनो हागोन नै उदांस्रि पिकनिक स्पटनाव नै जोंहा होजेनबाय उदांस्रि बेहा जेबो फिसबो लाया मुंबो लाया मैगं हाबाय जोंहा दिनै नै उदांस्रिया जेबो फिसबो लाया मुंबो लाया जाहैबाय ना दैखौ जानला मोनला सिख्लाफ्रा हाबावा नै बरिया नुजोबो औ दामग्रा देग्रा लाबोजोब्बाय जोंहा ओरैबायदि स्पेसियेल गायकफोरबो फैजोब्बाय नै गायकफ्राबो सफैजेनखाबाय उदांस्रि पिकनिक स्पटनाव फैना माबायदि मोनखो बरिया मोनबाय दा जायगालाय मा जाथो मोजां दा उदांस्रि पिकनिक स्पटनाव जोङो जाफैबाय दिनै दा नों बेयाव फैनानै माबायदि मोनदों जायगाखौ जायगाथ' मा होननो मोजाङानो औ गोजोनग्लायनाय मोनफैदों ने गोजोननाय मोनफैबाय रायजोनि मोनजानानै मोखां नायलायलाय बोसोर गोदाननि फिसा फिसौ मोखां नायलाय माबा बिखुनजोखौसो गोसोनो फाथायगोलाव बुंजानाय फै बे उदांस्रि पिकनिक स्पटनाव फैना माबायदि मोनखो दे गोसोखौ मोजां मोनदों दा बरिया मोजां ने बेरायनोबो दुगैनोबो दैया हरै स्राय स्राय मा चकलेट नै ओंखाम जायैनि सिगां टाइम पास चकलेट ललिपप ना मा होनना बुङो दै एक्टरफ्राबो फैबाय नै दा जोंलाय बे मा होनो कर्नेलियुस गायक जाहैबाय जोंहा फंबाया कर्नेलियुसआबो हाया बिनि गारांजों ओरैबायदि मोजां आरोखि कर्नेलियुस मनेन आब'निफ्राय खरस हमबाय थादों बे एक्सट्रा माथो जिंगा दं आबौ माथो दुखु दं आबौ जेबो दुखु गैया दा खुदिया हनै ओंखाम उखैबायनो ओंखाम जानायसै
आयं बेला ओंखाम जानो रेडि जाबा आबै मेथाइ बिदु नालाय बिदु ना दाले नों बिदुखौ बिसान जानाय ini बिनानावा नै बेनो एखे नुयो नै बिनानाव जानो थाखाय थामथिम जाबाय माबा आलिसाब बेसेबां जानाय देग्लायलाय जाथारगोन दा बे उदांस्रि पिकनिक स्पटआव फैना माबायदि मोनदोंलाय जायगाखौ जोबोद गोजोननाय मोनदों दा अरिया दा जायगाया ओरैबायदि मोसानो गोरों देग्लाय ओरैबायदि गरम जादोंना मानसिया ओरैबायदि मोसाखादों आरोखि नै माबासो गावनि आइफन Cimjil. Ini mos kan ya ni jomlikai. Ini mos. Boiler. आसिया जोंनिया जाजेनबाय नै गोथाव दा सेकेन्ड आइसि सनिया गान्धी दंफैयो नै माथोमोन कामान्डार नै जों बुबु गायगंबो जाजेनबाय